बाप्पा बुरिया माथो आंनो आइफन गिफ्ट होलायदोंलै सुगार मामि मोनबाय माथो आंबो हिनजावफोराल' सुगार दादि मोनो नामा आंबो सुगार मामि मोनबाय माथो आच्छा रायजोफोर जायफोरा सुगार दादि बा सुगार मामि बुजियाखै बिथांमोननो एसे बेखेवनानै होनोसै आं जाय हौवाफोरा सिख्लानो नंनायनि नङिनि फैसा होबाय थायो बा जाय हिनजावा हौवानो नंनायनि नङिनि फैसा होबाय थायो बेखौनो सुगार दादि बा सुगार मामि होननानै बुङो खायसे खायसेया बोराय हौवाफोरखौल' सुगार दादि होननानै सानो बे नङा जुदि गोसो थोलायलायाखै थेवबो लोगो हमलायलायबाय थायो लाइन मारिलायबाय थायो अब्लाबो फैसा थाखा होबाय थायो सासेया सासेनो होमबा बेखौनो सुगार दादि बा सुगार मामि होननाय जायो सेंग्राफोरखौबो सुगार दादि होननो हायो सिख्लाफोरखौबो सुगार मामि होननो हायो जुदि जाय जाय सिख्लाफोरा हौवाफोरनो फैसा हरबाय थायो बा जाय सेंग्राफोरा हिनजाव सिख्लाफोरनो फैसा हरखुमाबाय थायो गोसो थोलायलायाबाबो बेफोरखौनो सुगार दादि सुगार मामि दा बुंलायगोन खायसे खायसेया सिख्लाफोरा हौवाफोरनो फैसा होआ होननानै बेफोरबायदि सिख्लाफोरबो दङ नोंथांमोना नागिरनानै लानो रोंनांगोन आच्छा बे बुरैखौ मा खालामबावनांगौ जाखोब्रा माथो मोजां मोजां बुस्थु होनानै आंनि गोसोखौसो गलि होनो नागिरखो बेलाय होमबाबो आं बुरै मानसिखौ हाबा खालामालै फामेखौनो नायहैनांसिगौ आंहा माथो दावसो देलायसो माब्रै एरायलांगोन आं बेखौ दा आंखौसो बायदिसिना होनलायगोन जियानो जादोला खामानियावथ' थांथारनांगोन आं दावसो देलायखौ एरायनानैबाबो फनाव रायलायफ्लानाय बायदि रायलायलांनि र' जागोन दे आं थांगासिनो औ जागोन मा जाखो दावसो देलाय मा जादों नोंनि उदैयालाय गेस जादों नामा होमबालाय मानोथो गिदिर जादों गथ'नि बिमा जासिगोन मिथिबाय नोंथ' मालाबाबो बिफा जानो मोनखाला मानो होनोबा फामाया नोंखौ खुदै मुजुदलाबाय फाफ्लि खिथिनानै खारबाय आंखौ गारनायनि साजे दानि मोनबाय चिन्ता आंखौ थगायनायनि मस्लाया मोनबाय दा मानियो आं नोंनि गोसोखौ दुखु होदों बिदि होननानै नों आंनि दुखुआव मिनिनांगौ गोनां खोथा गैया दावसे देलाय दुखुआ माला बबेनिफ्राय बबेथिं फैयो बेखौ रावबो मिथिया नों गावनि आखलनि थाखायनो जादों आंखौ थगायनायनि थाखायनो मिथिबाय अबेसे नोंखौ साबायखरसो बावो आंखौ थगायनायनि थाखाय मिथिबाय नङाबा आङो गथ'नि बिमा जानो मोननाय नङामोन दा नोंजों थानाय मोनब्ला बेनिखायनो साबायखरबो बावबाय आरो मिथिबाय हायोबा दा मोनायाव पार्टि गोनां जाफैबानो जाबाय मानि पार्टि गथ' जोनोम जासिगोन ना आंहा बाथमिस मेनार गैयै आंनो बायदिसिना लाबोनानै होफैनांगौ बेखौ मिथिया आरो नों आइ एम सरि दावसे देलाय सरिखौनो जानांसिगौ ना मा जाखो आंलाय जागोन दे नोंनि आरो नोंनि बेबिनि थाखाय माबा मोनसे लानानै फैगोन आं माबा मोनसे लानानै फैखा नङाबा फैनाङा मिथिबाय जागोन दे दा मोनायाव सोर मा होयो मा होआ नायनोसै आरो बे बमराखौबो नेनानैनो मेगनानो रुवायलांबाय बालनि आपे हा बे लामायावलाय माथो मोनबाय थाखो न' सिङाव हाबनानै थां आपे आंना बमरा सनाखौनो नेगासिनो दङ आरो दे मालाय सम जाबा फैगोन आरो नोंहा बेखौनो बेफोरबायदि अबस्थायाव गसंनानै नेबाय थानोसै माथो आं आंनि अनजालुखौ नेनो मोना आरो न' सिङाव थानानै नेबानो जायोना बेफोरबायदि देहायाव बेफोरबायदि मानसिनि सिगाङाव नुजाथिबाय थानो हामा मानसिफोरनि मोजां नोजोरबो नाङो फारसेथिं गाज्रि नोजोरबो नाङो आपे बेनिखायनो न' सिङाव हाबै थां मालाय फट'शुटसो खालामबावलायो आजिखालि प्रेगनेन्ट थानायफोरा दानिफोरालाय आरो गोदोनि नेमखान्थिफोरखौलाय बहाथो फालिबावो दे न' सिङाव थाफैदो जागोन दे ओमफ्राय नायै आं माबा मोनसे जानो लुगैदोंहाय मा जानो लुगैदों गोखै गोला नामा गोखै गोलाल' जानो लुगैयो आरो माबाहाय हांगारा अरखिनि हांगारखौ जि जानो लुगैदों आं लुगैखायो आपे बेफोरबायदि देहायाव आंबो गोदो बेफोरबायदिनो लुगैयोमोन आरो दाउखि सिलिं सेन्दाय जानो लुगैलाय लाङोमोन होमबाबो नों दा जादे आपे नांगौबा फिथाइ सामथाइखौनो लाबोनानै होफैथों दे न'आव थाफैदो जाथि नों मानो दाबो न'आव फैयाखै आदा आं खामानियावनो डाइरेक्ट फैखाबाय मानो खामानियाव थांनांगौ जाखो नोंलाय जेबो नङा आदा आच्छा दे आंबो थांगासिनो दङ मा होनहरखो जाथियालाय डाइरेक्ट खामानियावसो थांखाबायनो आंबो थांनोसै माबाहाय दावसे देलाय फन खालामदोंमोन दा हराव पार्टि दङनो मानि पार्टि जालायखो दावसे देलाय प्रेगनेन्ट ना बेनि खुसियावनो मालाय पार्टि दोनदों आरो दा हराव आं हाथ'नाय नङा नामा नों थांबानो जाबाय दे बे मोनायाव आंहा
हारसिं फैनांसिगौ आरो नोंलाय माथो हारसिं थांलाय फैलाय खालामखायो आচ্ছা जागोन दे आं सोलाबबा लायनो थांगोन नङाबा आं जाथिखौनो थिनहरगोन जागोन दे होमबालाय आं थांनोसै दे बाय दावसो देलायमोननि पार्टियाव अमा राजा गुन्दाया फैयाबानो जाबाय आरो फैबा मोजांसो थिगसो नांलायनांगौ बाला बेबो नां गोसो थोग्रा गुन्दाया गारनायाव गैयाबाला आंबो जानजि खाफ्राखागोन नांलायनायाव ओमफ्राय आंहासो मा लांनोथाय दावसो देलायनो जाग्राखौनो लानानै थांगोनहाय गुमै नोंनि खावलाया मा जाखो माथो आखाइनिसो दागो दं बेखौनो जा अननानै बान्था होदोंब्रा आंनो आया होमबा नोंखौ सोबाबायसो गुमै मा सोबानोल' बे थिउरियाखौ खावलाय फारनैथिंबो दागो दोनगोन र' आं आयै नोंखौ बुंखाबायानो दा गुमैनि जेबो दाय गैया होननानै आंनि गोसोआ एसे गोनो गोथोसो जानानै दङ हा नोंसोरलाय गावसोरनि गोसोखौल'सो नायगोन दा बुरायफोर दान्दिसेनि जिउआव बेफोरबायदि खर' गुदुं खालामनानै लानाङालै नोंबो माइब्रानि जौखौ लोंनानै होदो दे बुरायफोर र' लायनानै फैनि आं आरो नोंहालाय थिउरिया लोङो ना मायो आं लोङालै आंहा दा अफिसाव थांनांगौ जाबाय मोनसे कनफारेन्स मिटिं दङ बेनिखायनो नोंसोरनो लोंलायदो जालायदो आं थांनोसै हामथारबाय मोजाङानो जाथारबाय दे जावैसो जादो लोंदो आं जौखौ एसे लानानै फैबावनि दे बुरैफोर दे गुमै औ बुं आंखौ गाज्रि मोनदों नामाहाय नोङो नोंखौलाय मानो गाज्रि मोननांगौ जाखोब्रा फामे मानो होनोब्ला गुमै आं न'खरनि गासैखौबो दुखु होजोब्बायना आं माथो बुंबावनोब्रा आरो हाबा जानायनि खोथाफोरखौ सानै हयै मावनायानो मोजां आरोना आं खालि बेखौल' बुंगोन रायजोखौ नोंसो जागोन नालाय 100 बारसो सानदो ना मा होनो आं हले सोमोन्दोफोरनि एडभाइस होनो रोङालै आं गावबो हाबाखौ जाब्रबलाबायनानै मोननायसो नङाबा बे नोम्ब' सोमजिखौ दस्रायासो मोनलांसिगौमोन बेनिखायनो आङो गोसो थोलायनायनि सोमोन्दै हाबा जानायनि सोमोन्दै जेबो एडभाइस होनो रोङालै आंनो खालि जानो मोनबाय लोंनो मोनबाय जाबाय गुमै नों थारैनो जोबोद मोजां जोंहानि आब'आ नों बायदि गुमै मोनदों मोजाङानो जादों बांद्राय बुंबा लाजिलां लाजिनाङा गुमै आं नोंखौ बिराद मोजां मोनो मिथिगौ ना गुमै माबायदि रोखोमनि मोजां मोनो आरो गुमै नोंनि सिम्प्लिसिटि नोंनि इनोसेन्ट नों जे जौ लोंबा बेसेबां गियानि बेनिखायनो आं नोंखौ जोबोद मोजां मोनो गुमै धन्यबाद दाबायदियाव आब' गैयामोनब्ला आंसो नोंखौ हाबा खालामगौमोन गसाय मा होनदोंलै नों औ गुमै आं नोंगौखौनो बुंदों मानो होनोब्ला आं जाथिखौ मोजां मोनदोंब्लाबो बेनि फेमिलिखौ नुनानैनो आं बोरैबा मोनबाय आं जाय न'खराव हाबा जाहैगोन बे न'खराव सानफ्रामबो नांलाय खमलाय जायोब्ला आं जाथिखौ मोजां मोनो मालाय बोरै सहायनानै थानो हानो दे नाथाय गुमै दाबायदियाव नों सेंग्रा थानायमोनब्ला आं नोंजोंनो खारस'नायगौमोन मानो होनोब्ला नों हारसिंसो ना उन सिगां रावबो गैया ओरैनोबाबो नोंनि गोसोआ जोबोद साफा गुमै गोसाय जौ लोंदों नामाब्रा नोंलाय लोङाखैहाय गुमै थाने ओजों फैथ' थांगौ आयै गुमै माबाफोर नांगौ नामा नांथ'ला दे बिखुनजोआनो लाबोगोन मालाय आइनि होफैनायखौल' जायो आरो गुमै बिबोनांनि होफैनायखौबो जानांगौ ना जागोन दे गुमैया सानदों खोमा आरोना आं दिनैसो बेफोरबायदि मानो बुंखो होननानै आं सिगांनिफ्रायनो नोंखौ फसायखुमाबाय थाखायो गुमै नाथाय बिगुमैखाय जेबो बुंनो हायाखैमोन दिनै बिगुमैबाबो बुंथारबाय आं नोंखौ गुमै ओरैनोबाबो बिबोनांफोरा आदि सालि गोरबालि जाखायोबालाय आं मालाय माथो बुंबावनो बिगुमै जिरायथ' आइ आंखौ मानोबा लिंहरदों दे हे गसाय फामि फाग्लिनि खर'आ गाज्रि जाखो माखोब्रा गिलायलांबायसो आं खारनोसैलै आं जालाबो लोंलाबो आं खारनोसै गुमैयालाय बहा थांखो आयु माथो गुमैया थांबायानो बाइकबो गैला लाजिबायदां आं बुंनायखौ नोंलारि आइ थांदो न'आव थांनानै एसे खालाफोर लगायहैदो दिनै लोखि फुजा ना जागोन दे आयै हा बे सन्थलायालाय दिनैलाय मानो दाबो फैयाखै ना जौ लोंनानैसो गोदोना थालायबाय बेलाय गसाय हे प्रभु हा बिखुनजोनि न'आव थांनायालाय माथो जाबोलायखो जेबो जायाखैलै माबा खोनानाङि बुस्थु खोनादोंमोन आं ओमफ्राय माथो जाथिया फामेखौ नायनो फैदोंबालाय फामेया जाहरासै आयौ मानो मिन्थियालै बे अमा राजाजों हाफांजों नांलायनानैनो मा जालायखोथाय आंबो मिथिला माबा फामेया हाबा जालासो जाथिजों होननानै बुंबाय बे अमा राजालाय मानो थांनाय मालाय बुरैफोरानो लिंहरदों फिसा
फिसाजोफोरखौ लिंहरालासिनो बिजामादैखौ लिंहरनानै दा बिदिसो जाजाबाय। जौ बिदै थानायखाय आंखौ लिंहरदोंमोननो। दालाय माथो जाबावनांगौ दे? बेनोथ' नों मोजाङै बुजायफिनदोलै खानायखौ, मिथिबाय? नङाबा खोथाया उनफोराव बोरैबासो जानो हागौ। मा खोथा? जेबो नङा दे। दे नों न'आव थांदो, दिनै लोखि फुजाबो ना। आं दखानाव थानोसै। आरो हायोबा नों फामेखौ बुजायदो जाथिजों हाबा जा होननानै, मिथिबाय? दे जागोन, होमबालाय नों थादो दखानाव, आं थांनोसै। दे आंबो दिनै थाब दखानखौ बन्द खालामगोन। औ, थाब बन्द खालामनानै फैबानो जाबाय, आं थांनोसै। गसाइ, फामिया मा बुंखोलै गिलु बालुनो? दात्तरिगा आंखौसो गोसो थोदों होननानै बुंबाय माथो। बोरैबाबा आंखौसो दाय होलायगोनलै। फामिनिफ्राय गोजानाव थायाबा जानाय नङा। ओइ दस्ति, दस्ति, ओइ दस्ति। दस्ति नोंसो? माथो सानहाबबाय थानायब्रा दस्ति? हिसाब खिथाबफोरखौनो सानलाबाय थादोंमोनलै आं। आच्छा, माबाफोर नांगौमोन नामा दस्ति? नांनायाथ' जेबो नाङालै। दा मोनाबिलियाव हायोबा जोंहानाव थांथ' दे, एसे फुजानि प्रसादफोर जानो। जागोन दे। दा आं जैग' होनो थाखाय मोननैसो बुस्थु लायनि दस्ति, नों थाथ'। जागोन दे दस्ति, आं थांगोन। हे गसाइ, आंबो थाबैनो इसोरनि खाथियाव निमाहा बिहैनांसिगोनलै। माबाफोरसो पाप जादों नामा आंहा? बेनिखायनो फामिया आंखौ बेफोरबायदि बुंदों, फाग्लिया। आयौ, आं बेफोरबायदि जैग'खौनो होफेराखैहाय मा। आं रोंनाय नङाहाय मा। हा, मानो रोङा जानांगौ जाखो? आं फोरोंगोन ना। आं पुर'हित बोरायखौबो लिंहरखाबाय, फैसिगोन बे दसे उनाव। माखासेखौथ' आं गावनो साजायजोबखाबाय। ओमफ्राय जैग'खौ गोदान बोसोरावसो होआमोन आरो ब्रह्मफोरा? गोदान बोसोरावल' होआ आफि, पुर्निमा अमाबैसाफोरावबो होयो। जुदि आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय। मानो होनोब्ला आं ब्रह्मनि सोमोन्दै बांद्राय जेबो मिथिया। जिहेतु जोंनि नायग्राफ्रा ब्रह्म धोरोमनिबो मानसिफोर दङ, बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय लाबोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंखौ बुजिनानै एसे एडजास्ट खालामनानै नायगोन। मिथिगौना बिखुनजो आइ, आं इसोरखौनो सिबिफेराखैहाय मा। मा ब्रह्म, मा बाथौ, मा खृष्टान, आं जेखौबो फालिफेराखै, मिथिबायना? गासैबो धोरोमानो एखे बिहामजो, नाथाय मुंफोरखौल', नियम निथिफोरखौल' गुबुन गुबुन खालामदों आरो। गासैबोथ' एखे। जेरै जोंनि मोदोमनि थैया एखे, थिग बिदिनो इसोराबो एखे। नाथाय बेखौनो सुबुंफोरा गुबुन गुबुन रोखोमै, गुबुन गुबुन नियम निथियै, गुबुन गुबुन मुङै फुजियो आरो। आच्छा दे, आं बुजिबाय। ओमफ्राय पुर'हितआलाय माला मोनफैगोन दे? दसे उनाव मानसिफोरखौ आङो साहा लोंनो लिंहरदोंमोन। आलासिफोरबो लिंहरदों होमबा? औ, लिंहरदों आरो। माथो गथ' मोननो नागिरबाथाय मानसिफोरनो पार्टि जाहोनांगौनो। हाब, बिदि नङा आफि। मानसिफोरा देहायाव थायोब्ला फुजा आरि होनानै इसोरनि मुङाव मानसिफोरनो जाहोनांगौ आरो। जाहोथारनांगौ बिदिबो नङा, नों गोसोसो आरो जाहोयो जाहोआ। आंहा खुसि मोनदों नालाय जाहोगोन आरो। जाबाय दे। हनै पुर'हितआबो फैबाय। फै हाबफै। हे आइ लोखि, दिनैनि गोथार साननि गाहाम हामलायनायखौ नाजावदो लोखि आइ। नों आइनि थाखायनो जोंनि उदैया बुङो। नों आइयानो जोंखौ थांनानै थानायाव गोबां बिहोमा होयो। बेनिखायनो नों आइ लोखिया बयनिबो जिउआव फैनानै सोरां होफैनानै बयनिबो उदैखौ बिदिनो सुफुंबाय थादो लोखि आइ। खुलुमबाय लोखि आइ। साब्बास एमाव बेटा, साब्बास। बिराद मोजां जाबायथ' नोङो। होमबालाय आफा बेनि खुसियाव आंनो फैसा हरलाय। मा, बाख्नायबानो फैसा बिनांगौ नामा? मालाय मेला जासोगारदोंनो आफा, आंबो थांगौमोन। मा मेला, मा फुजा, जेबो गैया। न'आवनो थाबाय था। हामा, बेफोरावनो थाङो नामा? देनां मोजां मोजां जायगायाव बेरायनो लांगोन आं। नोंनि मोजां मोजां जायगायाव बेरायनो लांनाया फोथायथारां। मानो लाङा? देनां सागर जिं जिं बेरायनो लांगोन आं। बे सागर जिं जिं बेरायनाया बेलेगब्रा आफा। दा आंखौ लोगोफोरजों इन्जय खालामनो होदोब्रा। नोंबो गोदो बिराद उतपात खालामबोबाय। बेनिखायनोथ' आं मिथियोब्रा एमाव बेटा, माबायदि उतपात सलियो। बेनिखायनो न'आवनो थाबाय था, जेरावबो थांनो मोना। आं बुंखादों। मा जानांगौ जाखो दे? आफाया माने एसेबो बुजिथाराब्रा। रागा जोंबा खारखुमा गारगोन आं। दे, एसे मोदोमाव दै सारस्रोनानै बाथौखौ खुलुमदो, ओमफ्राय आलारि बाथिखौ लगायनो दाबाव। लामानि गेटआवबो आलारि बाथिखौ लगायनानै फैनि। जागोन दे आयै। आरो जेब्ला इसोरनाव आरज गाबो, जेबो सानालासिनो गोसो सिंनिफ्राय इसोरजों रायलायबानो जाबाय, मिथिबाय? इसोरनाव मोजाङै बोर बिबानो जाबाय। दे, खुलुमहैदो। आरो खोनासं, बाथौखौ खुलुमखांनानै बे ओंखाम संग्रा न'मा न'आव माइनाव खनाखौबो एसे लिरस्रोनानै आलारि बाथि लगायहैबानो जाबाय। जागोन दे आयै। दे, खुलुमदो। ओइ हाफां, मा जालायखो बेलाय खर' गाज्रिया? बाप्पा ओइ हाफां, माथो न'आ नोंसाना जोंजोब्बायब्रा।
नोंसानि न'नि जोंनायजोंनो गामिनि मानसिफोरनो लाइट नांलायनाय नङालै मानो गाज्रिनायमोन बुं आंखौ माबा मोनसे घटना जाबायना घटना जाबा आं खोनासंफ्राहाय आं थांनोसै बापावै खोनासंग्रोआलासिनो खोनासंग्रोब्रा आं नोंनि घटनाखौ खोनासंनो गोसो गैया आंहासो गेजेराव फैफालाबायगोन दा खोनासंग्रोब्रा माबालै आङो सुगार मामि मोनबाय नङाना मोजांसो दा नोंहासो मालाय सुगार मामि मोनलायदों बापावै नोंबो बिदिसो बुंथारबाय आरो होमबालाय माथो बुंनांगौमोन आंलाय नोंनो बुजिनाखा नोंनो मिथि गोरोंखा होमबालाय आंलाय माथो बुंबावनो माबालै बे बुरिया आंखौ हाबा खालामनो नागिरदों माहिलै फिसाफोरानो साथाम गोजोन बेबो बेसेबांबा लन्दां गिदिर गिदिरखा फिसाजोआनो आंजोंसो समायबावगोन नाथाय बिमायासो लागोननो आंखौ हा माथो जाखो नोंहा रेडिमेड फिसा मोनखाबायना होमबाबो आं बुरै मानसिखौ बोरै लानांगौ जाखोब्रा बिराम मालायनि बिहामजोफोरखौ एदावबाय थाग्राया जोंफोरखौ एदावबाय थाग्राया दालाय बोरै मोनदों लादो नोङो फिसा साथाम गोनांखौनो नङाबा उनावहाय बेखौबो मोननाय नङा बापावै नोंबो बुरै हिनजावजोंसो लोगो जाबाय होमबा माथो जाखो हौवा गैयाबालाय लादो आरो माबायदि लानांगौ जाखोब्रा ओरैबायदि बुरैलै हाब आं मेगननि मुसुगुरा सेन्थे गोमोन गोजा आरो ओमफ्राय आंनो आइफन गिफ्ट होलायबावो गारिखौबो डेन्जार BMW सलायखायो आसोला हा माथो लाबानो जाबाय उनावहाय बेफोरबायदिखौनो मोननाय नङा नोङो आं फामेखौ नायहैनो सानदोंमोनलै नों मा सानो सोरखौ नायहैबानो जाबाय आंनाव सोंनाङा बापावै दसेनो माखौ रागा जोंखो हा मानो रागा जोङा नोंहालाय फामिनि खोथाखौलाय मानो सोंदों माने फामिया जाथिजों गोसो थोलायफ्रामनाय नालाय दा मोनगोन ना मोना बेखौ नोंनाव सोंग्रोनो सानदोंब्रा लाहैबानो जाबाय आरो अमा राजाजों होजागोनबा बेलाय मा जालायखो बेथ' बिगुमैसो अमा राजानि बिबोनांखौ नुवाखै नामा नों फामेखौ दहाय नायनो थांदोंमोन जोंबो फामेखौ जाथिनि थाखाय नाथाय बिगुमैनि एरना होनायखौ लानानै मालाय जाथिखौ नांलानो बापावै बिदिसो होमबा औथ' आरो नोंजोंबो जानाय नङा बियो बिगुमैनि खोथा लानानै आंनि हिनजाव मोनिनि बेलायाव अमा राजानिबो आखाइ दं बे अमा राजानि थाखायनो आं हिनजावखौनो मोननो नागिरा आफां अमा राजाया बिराद देरहाथारबायलै नों आंजों लोगो जायोबा अमा राजाखौ फेजेननो हागोन जों नै आं हारसिंबाबो गिखाया अमा राजाखौ होमबाबोब्रा फामेखौ आंनि खालामनानै होदोब्रा फामेखौ आं जेरैखि जायाबाबो हाबा खालामनोसै अमा राजाखौ अख्रां नायदाव गाबहोबाय थानोसै फामेजों मानिजायोबासो नों मालाय बिगुमैनि खोथा लानानै जाथिखौनो गारलायबायबालाय नोंखौलाय माब्रै फसायनो बेलाय नों जुदि आंजों हेफाजाब दंबा बेखौबो हागोनब्रा ओमफ्राय नोंनालाय मेगनालाय मा थाइसे बाहेरायाव गलायनाय जाखो बेबो नोंनि थाखायनो जादोंब्रा नों आंखौ ब्लेकमेल खालामबायना सोरबा सिख्लाजों फट' भाइरेल खालामनानै बिफाजोंसो दोखो बुजा होनानै मेगन सेगन गहां जाजोबलायदों आंना माथो नोंनि थाखायनो आं बेफोरबायदि जानांदों आच्छा खोन्थालाय बे दाखालि आंजों सिख्ला सासे फट' साफायफानानै होनाया नोङो बे सिख्लाया सोरमोन दङ आरो सोरबा सिख्ला फैसानि थाखायनो डुप्लिकेट खामानि मावनोबो राजि बेफोरबायदि हिनजावनिफ्राय गोजानाव था फैसानि थाखायनो मा खालामगोन उनावहाय नों फात्ता मोननाय नङा आच्छा दे होमबालाय फामेखौ आंनि खालामना होगोन ना नों मा खालामनानै होनांगौ आंलाय माने आं फामेखौ सोंहैनोसै गाबोन हा लाहैबानो जाबायना आं जेबो बुङा आंथ' जाथिनो होलासो नंबाय आङो उनावहायसो ब्रेकआप जानानै उनावहाय पेचाप जाफिनबासो गैला आरो हायोबा थाबैनो हाबा खालामनानै लांदो नों मिन्थिबाय आच्छा बेखौनो खालामनोसै फुजाफोरा जोबस्रांथोंसै नङाबा बे बुरै हिनजाव आंखौ हाबा खालामनो क्लाब जाबाय थागोन दे थांनोसै आंबो दावसो देलायालाय लिंहराखै नोंखौ नङालायनो लिंहरदोंथ' आरो औ थांनोसैबा नोंजों ज' थांफाया माथो आं हारसिं थांगोन आं नों थांग्रो देब्रा जेबो जाया थौ सानैबो थांनोसै र' आं फिसाफोरनो खोन्थानानै फैनि आच्छा दे आरो लोगोफोर लोखि फुजानि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरनाय थाबाय ओरैबायदि खामानियाव बिजि थानायनि थाखायनो माला लोखि फुजा थांखो माला दुर्गा फुजा थांखो जेबो थालखौनो मोनाखै लोगोफोर अब्लाबो हाखु दाखु नोंथांमोननि गेजेराव दिनैनि एपिसडखौ लाबोग्रोबनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गाज्रि मोनालासिनो भिडिअखौ नायगोन माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होदो आरो नाम बुंनायफोरा गलति जायोबा गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना एसे एडजास्ट खालामनानै नायदो मानो होनोब्ला टाइम मोनबाय थाया नालाय नायफिननाय जाया स' बेनिखायनो नोंथांमोना एडजास्ट खालामनानै नायदो दे आंनिफ्रायबो लोखि फुजानि गाहाम हामलायनाय थाबाय लोगोसे मेरि क्रिसमासनिबो नोंथांमोननिसिम एडभान्सै माने गिबियैनो गोरबो गोसो सिंनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो मोनसे फोसावबावनाय सेकेन्ड चेनेलाव भिडिअफोरखौ आपल'ड होथ'नाय जानाय नङा नेक्स्ट मासनिफ्राय होनाय जागोन नेक्स्ट मासनिफ्राय नोंथांमोना बेक टु बेक नुबाय थालायसिगोन अब्लासो नोंथांमोना नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो लोगोसे लाइक कमेन्ट होनो गोसो दङब्ला प्लिज होनो माने होफेरिफोराबो गोदानै होनानै गालांदो होबाय थानायफोरखौथ' जों नायबायानो थाखायो आरो 2 लाख साबस्क्राइबाराबो फैगासिनो दङ अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बाय गाबोन लोगो मोनलायगोन